जाफ्लायो इसोरो बर' लाइमोननि जिउ खहा एनकाउन्टार खालामदों रन्जित बसुमतारी मुंनि सासे लाइमोनखौ 6 बोसोरल' जानाय सासे उन्दै हिनजावसा गथ'खौ रेप खालामदों रन्जित बसुमतारी मुंनि सासे लाइमोना खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय दा जाथायनि सायाव गोबां सोंलु सिखारगोन नङा होमबा जाथाया मा मावदोंमोन मानो गावथार जालायखो बेफोरबायदि बिदि आरो नङा होमबा दा मेन रिजनानो जादों नै स्क्रिनाव होनाय रन्जित बसुमतारी मुंनि सासे लाइमोना सासे उन्दै 6 बोसोरल' जानाय हिनजावसाखौ रेप खालामनानै बुथारदों आरो बै गोरलै हिनजावसा गथ'नि गोथै देहाखौ गंसे लान्दोआव मोननाय जादों दा बे जाथायनि सायावनो ओनसोलनि बयबो रायजो राजाफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो लोगोसेयैनो न्यायनि थाखाय बयबो ज'यै ओंखारबोनायखौ नुनो मोनदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां এই লম্পটটোৰ চেহেৰাটো আপোনালোকে মন কৰক এই লম্পটটোৰ নাম ৰঞ্জিত বসুমতাৰী এই লম্পটটোৱে এগৰাকী 6 বছৰীয়া কন্যাৰ লগত জঘন্য কাণ্ড সংঘটিত কৰিলে আৰু সেই জঘন্য কাণ্ড কৰাৰ পিছত সেই আক্ৰমণ সহিব নোৱাৰি কণমানি গৰাকীয়ে মৃত্যু কাকৱালি ললে এক ৰাজ্য জুকাৰি যোৱা কাণ্ড সংঘটিত হৈছে বুকাজানত এই ৰঞ্জিত বসুমতাৰী নামৰ লম্পটটোক ইতিমধ্যে এনকাউন্টাৰ কৰিছে বুকাজান আৰক্ষীয়ে जाफ्लायो इसोरो बर' हारिनि थाखाय साननो थाङोब्ला बेफोरबायदि जाथाया मुगैथावनाबो आरो दुखुनांथावबो आरोना जाथायनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम तो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बाय